दिनै बिटिआरनि उदालगुरि जिल्लायाव सफैबावदों गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया उदालगुरि जिल्लानि फानेरि विधानसभा बियाबनि सिङाव सफैदों गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बे बियाबनि सिङाव माखासे गोग्लैसोनानै थानाय खामानिफोरखौ बेखेवनानै होदों गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंदों उदालगुरि जिल्लानि फानेरि बियाबनि सिङाव जेसेबां गोग्लैसोनानै खामानिफोर बेखौ मावफुंजोबनानै होगोन आरो टंला भेरगावजों लोगोसे नावखाथा थांनाय 35 किल'मिटार लामाखौ फैगौ बावैसो समनि गेजेरावनो बानायना होनानै होगोन होननानै फोरमायबावदों महकुमा किन्तु এই महकुमाটোৰ যোগাযোগৰ ক্ষেত্ৰত বহুখিনি পিছপৰি আছিল টংলা ভেৰগাঁও নাওকটা সংযোগী পথ এটা আমি নিৰ্মাণ কৰাৰ আজি প্ৰতিশ্ৰুতি দিছো ভেৰগাঁৱত এখন নতুন কলেজ হ'ব এখন ইনডোৰ ষ্টেডিয়াম হ'ব ইন্টিগ্ৰেটেড এছডিও কাৰ্যালয় আমি নিৰ্মাণ কৰিম আৰু তাৰ লগে লগে ইয়াৰ ট্ৰেজাৰীটো আমি কাৰ্যক্ষম কৰিম আজি ভেৰগাঁৱৰ এছডিপিঅ অফিচ আদিৰো আধাৰশিলা হ'ল মই ভাবো যে আজি আমি গ্ৰহণ কৰা উন্নয়নমূলক কামকাজখিনিয়ে পানেৰী সমষ্টিক বহু দূৰ আগুৱাই লৈ যাব কৈছে ডেভেলপমেণ্ট কমিটিয়ে মেমৰেণ্ডাম দিছে ইলেকশ্যন ব্ৰাঞ্চটো হৈ যাব এইটো আমাৰ অধীনতে থাকিব জুডিচিয়াৰীটোৰ কাৰণে মই হাইকোৰ্টত অনুৰোধ কৰি দিম गोजोनथाव खौरां बङाइगाव मेरिडियान किया मटर शोरूमा नोंथांनो लाबोदों गोदान अफार मेरिडियान किया मटर शोरूमाव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन बेजों लोगोसेनो बे शोरूमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय-सोल' खालामनोबो हागोन दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं मेरिडियान किया मटर शोरूमा सा बङाइगाव साफागुरि रोड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर शोरूमाव थांनानैबो नायनो हागोन